गासैनिसिमबो खुलुमनाय हरबाय आरो लोगोसे नोंथां चेनेलनि गेजेरजों दिनै गोथार दिनाव आंखौ जे बेजों मिथिहोनो लादों बेखौबो आं नोंथांमोननिसिम बरायनायखौ हरबाय आरो दिनै बे दिनाव जोङो दिनै बर' थुनलाइ आफादनि गिबिथि मोनसे बियो इलेक्सननि गेजेरजों देरहानाय बियो मोनसे जोंनि गोदान जारिमिन माहारिनि गेजेराव दा बेखौबो आङो माहारिनि जानानै बरायबाय दा आं सानदों आरोबाव बेबायदि माबा मोनसे जागोन ना जाया बेखौ जों बुंनो हाया थेवब्लाबो दिनैनि दिना जे मोजाङैनो मोजां थांबाय बेखौ आङो गोजोननाय फोरमायदों गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनाय हरबाय आरो लोगोसे नोंथां चेनेलनि गेजेरजों दिनै गोथार दिनाव आंखौ जे बेजों मिथिहोनो लादों बेखौबो आं नोंथांमोननिसिम बरायनायखौ हरबाय आरो दिनै बे दिनाव जोङो दिनै बर' थुनलाइ आफादनि गिबिथि मोनसे बियो इलेक्सननि गेजेरजों देरहानाय बियो मोनसे जोंनि गोदान जारिमिन माहारिनि गेजेराव दा बेखौबो आङो माहारिनि जानानै बरायबाय दा आं सानदों आरोबाव बेबायदि माबा मोनसे जागोन ना जाया बेखौ जों बुंनो हाया थेवब्लाबो दिनैनि दिना जे मोजाङैनो मोजां थांबाय बेखौ आङो